आंहाबो मोनसे खाबु मोनदों जे बे गावसोरनि माबा बे बडि सोलायनाय बेनि एसे गिबि समाव आं बिथांमोनजों नुजाथिफैनायनि मोनसे खाबुखौ मोनदों। बेनि थाखाय आं गोजोनदों आरो बिथांमोनहा माबाफोर मोनसे मेसेज होलां होनना बुंनायाव आङो होबाय। आंनि गोसो गोरबोनिफ्राय जा बाथ्रा सिखांदों मोनदांदों बेखौ बुंफोरना फैबाय। आं बेखौनो आसा खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादा दाजेननायनिफ्रायनो बर' समाजनि थाखाय एबा हादोरनि थाखाय गोबां हाबा मावबोगासिनो दं। अलखद समावबो क्रुसियेल पिरियड समावबो बे दुलाराय फरायसा आफादा मस्ट कनस्ट्राक्टिभ हाबा मावबोदों। जों मिथिगौ दुलाराय फरायसा आफाद होनना बुंबा जोंनि बर'फोरनि सेंग्रा हान्जाया बिराद गोहो थायो। बे बाथ्राया जोंनि बेलायावल' नङा, गुबुन गुबुन हादरफ्रावबो जेब्लानाखि अलखद सम सफैयो अब्ला सेंग्रा हान्जानि मदद नांगौ जाना फैयो। बे जादों हारि मोनफा एफा बा हादरनि फिजिकेल मेन्टेल स्पिरिचुवेल फर्स बादि दिनै दुलाराय फरायसा आफादाबो बुंदोंबा जोंनि बर' हारिनि फिजिकेल मेन्टेल आरो स्पिरिचुवेल फर्स आं बेखौ गनायो। बेनिखायनो बिथांमोना जा आफाद दागोन एबा जेरैबायदि दागोन बेखौ दायोब्ला बेबायदिनो सायख' मानसि बिथांमोनहा जोंखौ दैदेननो हानाय बे माबाया बडिया जायोब्ला जोंहा खामानियाव फैयो। आरो बिथांमोनहा गोख्रोङैनो खामानि मावदोंमोन थांनाय बारावबो आरो उनावबो जोंहा बेनिफ्राय देरसिन जा हाबाफारि दं बे हाबाफारिखौ जेन' बिथांमोनहा गोसो होसारनानै मावो बेखौनो आं बिथांमोननि सायाव आङो होसारनानै मिजिंथिनानै आंनि बुंनायखौ